बर' रावजों मन्त्रि महरै समायलाबाय चरण बर'। आं मुस्रि चरण बर' अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आङो आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन। आसामाव NDA 3.0 सरकारा समायलाबाय। नैथि खेब गिबि मन्त्रि महरै समायलाबाय हिमन्त बिश्व शर्मा। केबिनेट मन्त्रि महरै समायलाबाय रामेश्वर तेली। केबिनेट मन्त्रि महरै समायलाबाय अतुल बरा। आइजो मन्त्रि महरै समायलाबाय अजन्ता नेव। मंगलबाराव खानापारा भेटेनारि गेलेग्रा फोथारा साखी जानानै थाबाय। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि नुजाथिनायाव नैथि खेब गिबि मन्त्रि महरै समायखिरा लाबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। মই শ্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ঈশ্বৰৰ নামত শপত লওঁ যে বিধিৰ দ্বাৰা স্থাপিত ভাৰতৰ সংবিধানৰ প্ৰতি মই প্ৰকৃত বিশ্বাস আৰু আনুগত্য পোষণ কৰিম। মই ভাৰতৰ সাৰ্বভৌমত্ব আৰু অখণ্ডতা অক্ষুণ্ণ ৰাখিম। মই অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিচাপে মোৰ কৰ্তব্য বিশ্বস্ততাৰে আৰু শুদ্ধ অন্তঃকৰণেৰে সম্পাদন কৰিম আৰু মই ভয় বা পক্ষপাত অনুৰাগ বা বিদ্বেষ নোহোৱাকৈ সংবিধান আৰু আইন অনুসাৰে সকলো শ্ৰেণীৰ লোকৰ প্ৰতি ন্যায় আচৰণ কৰিম। মই শ্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ঈশ্বৰৰ নামত শপত লওঁ যে মই অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিচাপে মোৰ কৰ্তব্যৰ যথাযথ সম্পাদনৰ বাবে আৱশ্যক হোৱাৰ বাহিৰে মই এনে বিষয় যি অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিচাপে মোৰ বিবেচনাৰ বাবে অনা হ'ব বা মোৰ জ্ঞাত হ'ব তেনে বিষয় মই কোনো ব্যক্তি বা ব্যক্তিসকলৰ ওচৰত প্ৰত্যক্ষ বা পৰোক্ষভাৱে অৱগত বা প্ৰকাশ নকৰিম। HBS 2.0 मन्त्रि आफादाव बर' रावजों केबिनेट मन्त्रि महरै समायखिरा लाबाय BPF नि MLA चरण बर' बिथाङा। आं मुस्रि चरण बर' अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आङो आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन। आं भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। आं आसाम रायजोनि सासे मन्त्रि महरै फोथायनाय आरो गोगो गोसोयै आंनि मावनो गोनां हाबाफोरखौ गिनाय एबा सोरखौबा अननाय मोजां मोननाय एबा गिज्रा गोसो लायालासिनो संबिजित आरो खान्थि बायदियै गासैबो थाखोनि सुबुंनि फारसे गाहाम बिसायगोन। आं चरण बर' अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आसाम रायजोनि सासे मन्त्रि महरै बिबान मावफुंनायाव आंनो मन्त्रि महरै दैथायहरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरनो थोंजोङै एबा खेंसालियायै फोरमायनाय एबा मिथिहोनाय नङा। नैथि खेब मन्त्रि महरै समाय लानानै गावखौनो खाफाल गोनां होनना फोरमायो मन्त्रि चरण बर' बिथाङा। लोगोसे फैगौ समाव BTC-नि जौगाथायनि खामानि मावलांगोन होननाबो बुङो केबिनेट मन्त्रि चरण बर' बिथाङा। खोब खाफाल गोनां होनना मोनदों दिनै एफा जारिमिनारि नैबे मोनसे सानाव जेरावनाखि जोंनि हादोरनि गाहाय मन्त्रि दंफैयो बेवहाय जे आंबो मन्त्रि हिसाबै
आसामनि केबिनेट मन्त्रि हिसाबै जा मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों जे आङो समायखिरा लाफानो मोनबाय आं बिराद गोजोननाय मोनदों। बिटिसिनि थाखाय माबायदि खामानि मावलांगोन नोंथाङा? बेखौथ' जों मावगासिनो दंखायो एबारबो मावगोन जा सरकार दङ जोंनि सरकारखौ जेरै हागौ जोङो गोहोगोरा खालामनो थाखाय जों नाजागोन। ब्युरो रिपर्ट असम लाइफ 24 बड' लाइफ 24।